ज'र Rhino चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि बानजायनायाव थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बियाबाव लाइमोनफोरनि गेलेनाय बादायलायनायाव थुलुंगाखांनायाव हेफाजाब होनो थाखाय इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट 2022 जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्लानि थाइखा ज'र राइनो स्पर्टिं क्लाब काम-प्राइमारि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोन 10 प्राइमारिया बाहागो लानायनि अनगायैबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मोनसे गोख्रों जोलुर गेलेगिरि हानजायाबो बे बादायलायनायाव बाहागो लागोनखौ मिन्थिनो मोननाय जादों। दिनै जोलुर गेलेनायखौनो गिबियाव खुंग्रिं प्राइमारि आरो बेंटल सेरफां प्राइमारिनि गेजेराव गेलेनानै बेखेवजेननाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो ज'र Rhino चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारि, चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि DFO ब्रह्मानन्द पात्तेरी जों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जायो। गैया जाहैबाय माने 14 नं चिरां दुवारनि थाखाय जाहाथे जोंनि प्राइमारिफ्रा माने गोबावथार गेप्स जानायखाय कपारेशना जाहाथे मोजाङै मोजां थाङो आरो जोंनि पार्टिया मोनसे थांनानै थायो। बेनिखायनो जों मोनसे बे कम्पिटिसनखौ होनाय जादों। बेबो जोङो ब्लकनि आन्डाराव होनाय जादों। जोंना 10टा प्राइमारि दङ आरो ब्लक मोनसे दङ, ओमफ्राय EMनि मोनसे टीम दं। गासै 12टा टीमजों जोङो मोनसे माने जाहाथे मोजाङै सोलियो, कपारेशनाव जोंहा थिग थायो, बेखायनो जों खेलाखौ होनाय जादों। आरो बे खेलाखौ जों ओरैनो होनाय जायाखै। देरहानायफोरनो जोङो मा होदों 30,000 रां हरगोन आरो जेननायफोरनो 25,000 रां हरगोन। लोगोआव ट्रफि गंफा जों हरनाय जागोन आरो जायहा मोजांथार बेस्ट प्लेयार जागोन जों बेनो मोनसे फिसा ट्रफि आरो 1500 ना 15 रां जोंखौ हरनाय जागोन। आरो बिथांमोना जे मोजाङै मोजां जाहाथे खेलाखौ दिन्थियो बेखौनो हास्थायदों आरो जोंनि जे इउपिपिएल पार्टी हान्जाया मोजाङै मोजाङै जौगानो हायो। बे खेलानि सम्पर्कजों खेलाजोंबो जों लांनो हायो। मानो होनोबा स्पर्ट्सआ आजिखालि बहुद देरबोबाय, लेंग्रा लेंग्रिनिबो स्पर्ट्स थायो, खिन्थु बेखौ जों होनो हायाखै। उनाव जुदि जोङो हायोबा जों मोनसे लेडिस खेलाबो होनायखौ जोङो सेस्था खालामगोन। नाथाय जों EMजों सावरायगोन, बे EMजों सावरायगोन, MLAफोरजों सावरायगोन, जोङो बेखौ मोजाङै मोजां खालामगोन जाहाथे भबिष्यत जाहाथे जोंनि इउपिपिएलआ गावस्राया, इउपिपिएलआ जयै खामानिखौ मावो, बेखौनो जों हास्थायनानै बे खेलाखौ होनाय जादों। बे दोलोनि गेजेराव जाहैबाय खुंग्रिं प्राइमारि भार्सेस बेंटल सेरफां प्राइमारि आरो बिथांमोना दिनै प्रथम खेलाखौ बेखेवजेननानै होफैनाय जाबाय। प्राइमारि 10टा प्राइमारिया गासिबो खेलाखौ गेलेफैगोन। दा बेनि गेजेरावनो जोंना EMनि मोनसे टीम दङ आरो ब्लकनि मोनसे टीम दं। गासै 10टा टीमजों जोङो मोनसे कम्पिटिसन खालामनानै जोङो माने खेलाखौ होदों। आरो बेवहाय दिनै जे जाया लुजार पार्टी, जोङो बेखौ साहा खरसनि थाखाय जोङो 5,000 रां हरनाय जागोन आरो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय जासिबाय जे जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि लोगोसेयैनो जोंनि खुंफुं आफादनि गेजेरजों जे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि सिङाव थानाय जे जोंहा 10टा प्राइमारि कमिटि दङ। दा बे 10टा प्राइमारि कमिटिनि गासै मावथिफोर बिथांमोनखौ नोजोर लाखिनानै जोङो इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट 2022 जों बेखौ खालामनो जोङो लादों। जे जोङो बेखौ जोंनि बिटिआरनि EM श्री रनजित बसुमतारीनि बिथोन बायदियै जों बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ जोङो मोनसे थांखिजों जोङो खामानि मावनो सिगांदों जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव जोंहा गोबां गेलेगिरि जा फंबाय बिनानावमोन दङ। दा बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि ओनसोलाव साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हायो। दिनै बिटिआरनि सिङाव, आसामनि सिङाव, भारतनि सिङाव आरो मुलुग दरबारनि सिङावबो जोङो सानसे समाव बे जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे गोजौ थाखोसिम सौहैनायनि थाखाय जों मोनसे सिन्था खालामनाय जादों आरो जों आसा खालामगोन नैबे खेलानि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोनहा निस्सय एसेब्लाबो थुलुंगानाय मोनगोन, बेखौ जों मिजिं खालामो। दा जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जे जोंहा गासै 10टा प्राइमारि कमिटि आरो ब्लक कमिटि आरो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोनसे टीम दङ। गासै मोन 12टा टीमखौ लानानै जोङो नैबे खेलाखौ जोङो होनाय जादों आरो बे खेलानि गेजेरजों जायफ्रा देरहासार जागोन बिथांमोननो जोङो 30,000 नोगोद रां लोगोसे ट्रफि जों बेखौ हरफानो थांखि लादों। लोगोसेयैनो जायफ्रा रानार्स आप जागोन, जेननाय हान्जा जागोन, बिथांमोननोबो जोङो 25,000 लोगोसे
जे गंसे ट्रफि जों बेखौ हरफानो लुबैदों, हरफानो थांखि लादों। लोगोसेनो जोंहा नैबे खेलायाव जायफोर गेलेगिरि हिसाबै प्राइमारि ब्लक आरो फरेस्ट बिफाननिफ्राय जायफोर गेलेगोन, जेननाय हान्जानो जे गेम मानि हिसाबै जोङो 5,000 हिसाबै जों हरगोन। आरो जाय नैबे खेलानि गेजेरजों बयनिख्रुइबो साबसिन गेलेगिरि जोङो सायख'जागोन, बिथांनो जोङो गंसे ट्रफिजों लोगोसे 1,500 रां हरफानायनि जों थांखि लादों। जे दिनैनि गिबि खेला हिसाबै जे बेखेवनाय फोरबोनि गिबि खेला हिसाबै जोङो मोननो हादों जे बेंटल सेरफां प्राइमारि भार्सेस खुंग्रिं प्राइमारि बिथांमोननि गेजेराव खेलाया जागासिनो दङ। नैबे खेलानि अनगायैबो जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि दैदेननायाव जों गोबां माखासे हाबाफारिफोर जों बेबादि जोङो लाबाय थानाय जादों। जे जोङो गुबुन गुबुन हारिनि आफादफोरजों जों सावरायनानै बे ओनसोलखौ बोरै लुखांनो हायो, बेनि थाखायबो जों साननाय जादों। लोगोसे जोंनि बे समस्थियाव गोबां क्लाबफ्रा दिनैसिमबो रेजिस्टार जायाखै, बिथांमोननि थाखायबो जों रेजिस्टार खालामनानै दा बिथांमोननो गेलेनाय बिथिङाव माखासे मुवा बेसाद राननायनि जे बेबस्था बेखौबो जों खालामनो नाजागासिनो दङ। आरो जायफ्रा नैबे ओनसोलाव जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, दा बिथांमोनजोंबो जों सावरायनानै जे बिथांमोननि जे थांनानै थानायनि थाखाय जौगासार खालामनांगौनि थाखाय जों बिथांमोनजों आलादा आलादा बेबादि रायलायनानै सावरायनानै जोङो थांखि लानानै खामानि मावनो जों आवगायदों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।